थांनाय सालनै रुगै नोंजोंनाय दैमाया हापांनि बोखाक दै साप्लाय रोजाकमानि ताबुक देराजा योग्य अंगे लाहार काशना नांखा दैमाया लुकुरक पातिका मुंखिया कामी आमचायो তিনি মে তালনি निर्जिब्रे सालमानि कोकते सालो मुंगिया कामी आदि ब्लको खबजाक 34 माल बाद्राय कामिनि आसाम आगरतला लाहार पतरो आमजे लुकुरो योग्य अंगे लाहार काशना नांखा या गगला बातेन तिलायै सावि मानखा थांनाय सालनै रुगै अ आमचायर नोंजों दैमाया आसाम आगरतला लाहार छेदेरेजाक टीएक्स कंपनीनि लामा क्वाकजाकनो स्नाम थानिवो गानामो तमा दै पाइप जवै थांगा आपनो दै आमचनि लुकुरो वारिबा टीएक्स कंपनीनो शाखा स्नामेरिति हनै फिया स्नामेरि जालिया थांनाय सालनै रुगै आमचाया नोंजोंनाय दै गरै ओंखा संगै जाना सुद दै गरै आपनो करे तुकुना मुसना सुनावरनो बेबने बागनो दै गरै ओंगै दंखा सालनै कावै थांगा दै पाइप जमानि टीएक्स दै हाफांनि बोखा दै स्नामेरिनानि बागै मुसा याप्रे सेजों गरै ओंखा yang amjani borok सालनै रुगै नोंजोंनाय दैमाया ओंमाबाय पाइथागो बेलेनो जुंजला कलाइमे बिसिंते लाहार काशना नांखा पातिमानो दै आमजनि लुकुरक शाखा जों तिनि अर कासमनि कारनखा ओ जागा मे एनएस कंपनी ओ जागाबो काम खायगा मो बोल्डार न तुयो लामा ककाकनो हाइपन borok ओ खायमानि बिसिंते कायसा बोल्डार खेगलाय रहका अंकनो पाइप बाय थांगा के जों रिक्वेस्ट खायगा borok न सा जों तो ओ जागा चिन मो आथ्रा मरो अंचल जों मो जदि न पाइप तुइ जदि तुइलाया हंकाय जों बो जागानि तुकुनाय बो जागा तुइ नंनाय चिन अनेक प्रॉब्लम फायो जों मो तुइ करिके जों बानजिया आकक सामबरनो बार बार रिक्वेस्ट खायगा ओ टीएस कंपनी न आइफोन borok जों अबो काम खायनिया और डिपार्टमेंट दंगो नों मंगिया केमा आदि ब्लॉक नि डीएस डीडब्ल्यूएस borok से फाइस नाम फायनाय आकक सावै borok थांफाक्या आरो परे हंकाय मियानसिम जों दैमाया मा तुकुया मामि संगै मासाया सेरेरक गुलाइको सेरे खनाय गोनां दङ रिसुना नांगौ ताम सुना आबो हाय दा असुबिदा नुजाक दङ चिन अ जागाव आबोनि बागै जों साथे जों तिनि मियाबो नासिंमानि बरकुनो जवाब फैया आन परेखे जों तिनिखे मासुखा नहाय जोंनो जे समस्या समाधान इयासा पर्यन्त जों अ जागानि पुतुलिया ताखौ म आमसानि मुं ताम म बाद्राय गामि 34 माल बाद्राय पारा हिनजावता मिया और सामकाय र पाइप सासै कलां थांगा दैमा नङा मेन सिमिसं साबो और सामकारने लाइन ngetaun nol nai man tamo संगाय दै नांगौ जों दुइ दिन खातिनि बिसिं दै नांगौ जों दैमाया ngena mana lahar asuk mani basa yaw haja जों बाजाया जा दैमाया सा ताखौनि मुं राजकुमार देवमा mana mo jagan bung tamo बाद्राय पारा जों जाखापा दैमा नांगौ तिनि जों दुइ दिन खातिनावबो दै खना थांगा जों 3 किलोमिटार 4 किलोमिटार थानांगौ noro oro asuk ene segang haste hapangni bakti ni borok bai noro kono korok ramla se salai gagi जों आरो को सि डीडब्ल्यूएस नि करक बै बकक सालाजाक हंगांगाय सिनारो अबरेक्टार बतंगो हंगांगाय आबल परे जों अरा असुलाय बरो काम तांनि बै बेरानाय रक बरो सनामनि गसे बरो खार थां इंजिनियर बरो सनामनि गसेन बागै जों तिनि आसराम बायदो मा जतना हांबाय सरang जातिनो हांबाय मारिव जों मिया फुंनि सिमि दैमा नियां नंखा म जे रामा व लु किनारा सामुं खानाय रक फायै पाइप सिनि पाइप न नस्ट खाय रेगा जों आम बागै दैमा निया मियान सिमि जों मा तको मा मोसे दा लकडाउन से खिरि दङ ताइ जों दैमा नियां गाय आं बिसिङा जोंवाना दा लक बुंगो रोड ब्लक मा खायो अपन बागै जों बेजाल जिंजाल खाय दंखा जों बियां थाङै दाबो दै ननानै जानानै अन बागै अफिसार दङ जों अन बागै रोड ब्लक खायो जों आबो एसा ताइ उपाय करे गाहनै जों खालायमा दङ जों हामबाय ताबो जते नले o jagao kebo hapangni bakti rago no malnara phapagya tei rinai bari yaw phaisa phapagya ताक्सु दै केबो सिनि हापंग त हापया को गाय साफन केबो नायखलि ना केरिको जों अमबगैनो केबो नायखलि केरि जों साफंग बासावै रोड ब्लक खायो mo jagan bung tamo 35 माल मगन बाद्राय गामि maro saluse दैमा niya जों सालैनि दङ तिनि बाय जों साजा फाइटिं को साजा दैगिरिं गासे सिन सेबो बेमा नां फायो इंगा जों दा सालैनि दङ तिनि बेके आस्तेबो कोरोना भाइरस नि किरिमो लॉकडाउन नि बागै सामुकरै आजुमुकरै अभाय जरासे नोंजोंनाय तिसिदो जुंजला कला जाकामि आमजायो पाइथागा योग्य अंगनो लाहार का सवै पाइपलाइन स्नामै रिति हनै मा सानलाक्या आमजनि लुकुरो
Amchani bogni kok engkha pipe snami riwi tui shep sa bria sa borok lahar kasmo rosaya tabo nukjanai engkha hapang borokni sirik ma khorangno bufurbo khunjo kaino bufurbo borok tui mano aboni phasingno mokol lagjak mungya kami amchani lukuro.